ओंख्रि संफुनायावनो गेसआ खतम गाइसमोन इदिनो दै जानदोंमोन आङो गैला जोब्बाय गेसआ बरनखानानै दोननाय दं आरोना दाखालै मोनस्लाबासै दैयाबो हेल' लोगोफोर आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरबाय लोगोफोर गोबावजों आरोना दिनै मोनसे भिडिअ लानानै फैबाय आङो ओरैनो सिम्पोल आरो आं मा देखायलांनो हायो देखायलांसै दिनै आं मा मावदों बेखौ देखायलांसै लोगोफोर फट' बिदिब्ला आंजों लोगोसे नायलांबाय थादो चालो आखाइ सुनां एसे दाहाय मानला होनांगोन मिथिबाय अके आखाइ सुनां आखाइ स्कुटि साबि दसे बियो सिगाराव थांनो नागिरदों लोगोफोरनि साबि बरनदों सेन्देलाबो बोरायथारबाय बायनो हाला फैसा गैया लोगोफोर जा जि सुदों दिनै टर्च गारि लामदों कम्बलबो सुदों कम्बला अखा नांगौबाथाय गैला आरोना दाना कम्बला गांसे गांनै गांथाम सुदों लोगोफोर आरो नै गारियाबो दाखालै गुवाहाटियाव थांनानै जा मैला जानानै दंमोन ओरैनो सुबाय आं न'आवनो जानला मोनला बेखौ माबानानै दोनलांसै आं एसे सोनानै दोनलांसै आं एसे सिङाव सिङाव सोनानै कभारजों खालामनानै दोनलांनोसै माबा गुफुंनि माबा फैयो गारिखौ सोनानै दोननानै थांनोसै देवानि मारिनो लोगोफोर मैला गुफुंफोरनिफ्राय बेखायनो कभार लागायनानै बेलासियाव साथि सावनो थाखाय खुन्दुङा जोबनानै दंमोन आरोना समबार बारायबो बेखौनो लांफैदोंमोन आङो धुना लांफैदोंमोन आङो पिउसि गेटआव सारिस' ঠিক আছে বুঝছে তুমি ধুনাখন দি তাৰ পাছতে ক'ৰবাত যে ধুনা দিয়া नै बाजार खालामनो हाबबाय आङो बाजाराव এটা কত 20 টাকা পোয়া এই ইমান দাম হ্যাঁ মালই নাই বাজারে বন্ধের বাজার না লাগে 20 টাকা কাঁকড়ি কলা কত কাঁকড়ি কলা কত হ্যাঁ থাকের দাদা 20 টাকা পোয়া थाङै थुङै बेनावनो लाफैफिननांबाय आरोना আর ওইটা কিমান ওটা দাম কম আছে ওটা আপনার 50 টাকা কেজি পড়বে এটাই ভালো দে মাথা কোনো মামা फिसा सानैनि जानाय लोंनाय पेकेट लादों आरोना लोगोफोर गारि डिग्गियावनो होबाय मनाबो लांफायाखैमोन आरोना भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै लाभ इउ अल बाय बाय